हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव दा लोगोफोर बेकग्राउन्ड साउन्डआ एसे आलदा खोनानो हागौ मानोना आं रुमाव गैया आं दायो दंफैयो क'क्राझाराव स' लोगोफोर आं दायो बनरगाव एरियायाव दङ स' बेनिफ्राय एडमिट होबाय आरो बे एग्जामा जागोन अनलाइन आरो बे जाबाय बेंक स' बेनो जाबाय IDBI बेंकआवहाय 1044 भेकेन्सिस ओंखारदोंमोन जेराव नोंथांमोननि एग्जामा जासिगोन दा बेनिनो एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामना लादो आरो बेनो जाबाय नोंथांमोना लगइन खालामनांगोन आरो लगइन खालामबा नोंथांमोननि रेजिस्टार नाम्बार बेनिफ्राय पासपर्टआ बार्थडेआनो जागोन जेरै 01/01/2000 बेबायदि होनांगोन नोंथांमोना बेनिफ्राय खेबसा जि दं बे खेबसाखौ होनानै लगइन खालाम दा लगइन खालामनाय लोगो लोगो एडमिटआ श' जागोन आरो नोंथांमोननि एग्जामा अनलाइन एग्जाम जागोन बेनो जाबाय नोंथांमोननि भेकेन्सिया गासै 1044 भेकेन्सिस दंमोन स' बे एग्जामा 9 जुलाइआव जासिगोन स' बेनिफ्राय हेल्थनि फैयोब्ला नोंथांमोननि लेटेस्ट आपडेटखौ होगोन जायखिजाया नोंथांमोना एडमिटखौ दायो डाउनलड खालामदो आरो एग्जामखौ नोंथांमोना 9 जुलाइआवहाय हैनो हासिगोन बेनो जाबाय कन्ट्रेक्चुअल हिसाबै बे IDBI बेंकआवहाय साख्रि ओंखारदोंमोन आरो सिगां जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन स' नोंथांमोना एग्जामखौ होनो हासिगोन दा लोगोफोर बेनोसोमोन लेटेस्ट आपडेट